हेल' लोगोफोर गोबाव जों भिडिअ लाबाय आंहा नायनानै जोङो मा जादों देखायगासिनो अबाय थांनो नागिरदों जोङो जाबाखै नालाय परथा जानो नागिरदों परथा जाग्राफ्रा गोथाव दे जादो फिसाजोखौ सल' खननायनि प्रेक्टिस सारिगामियाव दोनबोबाय आरोना क्लासाव 1 घन्टाल'मोन आरोना 1 घन्टाबाबो जों मा खालामनो होननानै साहा बागानाव बेरायहैनोसै दसे फट' लानोसै होननानै फैबाय नै ओमफ्राय बिबोनाङा बिदिनो भिडिअ खालामबोबाय आरोना दसे ओमफ्राय नै फट' लानानै फैनानै फिसाजोखौ लांनो फैबाय आरो गनायनि टाइम जाखाबायमोन नालाय ओमफ्राय नै लोगोनि बिमायाबो दंमोन आरोना जिरायनानै नेगासिनो बेबो नै ओमफ्राय स्कुलनिफ्राय ड्रयिं कम्पिटिसन दंमोन आरोना 12आवमोन आरोना बङाइगाव इउनिभारसिटि कलेजावमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय 45 मिनिटनिल'मोन आरोना कम्पिटिसना नै पेरेन्टसफोरनिबो एसे प्रग्राम दंमोन आरोना बे टाइमावनो इउसि मास होननायनि ओमफ्राय आंबोथ' बारा गोरोंबो नङा जाहैबाय थ' एसे खोनासंनानै फैबाय आरोना लोगोफोर थांखायानो जायादां बियो हो बियो जागोन के बारे में थोड़ा बोल दे रहा हूँ मेरा नाम आशिक है और मेरा कलीग निशांत शर्मा वी केम फ्रॉम बोंगाईगांव सॉरी बरपेटा मैं बंगाल से आया हूँ ना जर्नी पार करी है अपन लोगों को जाने करेक्ट एम आई करेक्ट तो व्हाट आर द ऑब्स्टेकल्स की ये बाधाবোৰ की হয় এনি আইডিয়া मैम এজ ক্ৰাইটেৰিয়া ইয়াত 4 মাহৰ পিছত ফৰ্মুলা ইউজ কৰা হ'ব বা ৰেন্ডম নাম্বাৰ কেইটামান ইয়াৰ পৰা কম যাতে সিহঁতে এবেকাছত কৰিব পাৰে কোন চাওক আমি 16 মাহৰ আগত বাচ্চা কেতিয়াও ষ্টেজত নুঠাও ওকে বাট জাষ্ট টু শো কি ইয়াৰ পৰা ইয়াত যাবলৈ কাৰণে সিহঁতক কিমান সময় লাগিব ইয়াৰ পৰা ইয়াত যাবলৈ কাৰণে ইয়াৰ ওচৰত গ'লে সিহঁতক পাবলৈ কাৰণে মাত্ৰ 16 মাহ সময় লাগিব ওকে সেইটো আপোনাক দেখাবলৈ আহিছোঁ 4 5 -2 again -2 3 -2 -1 -5 9 -1 that is the correct answer excellent great so अभी मैं +7 कितना होगा 42 is the correct answer please এটা হাত চাপ দিও ओके सारे सब प्लस दिसे এটা सारे মুখ দিব মাজত দুই তিনটা মাইনাসও দিব লাগিব মানে 9 +9 -8 +9 -5 7 -3 +4 +8 that is 30 is the correct answer excellent great तो अभी आ जाते हैं नै पार्सेल फैदों आरोना फ्लिपकार्टनिफ्राय लोगोफोर फिसाजोआ नै खेबसे लालायनानै माबाबाय आरोना ओमफ्राय जि कालारखौ मुगैबावबाय बिमानि सुसिं फिसाजोनिजों माबोरै मिलायनो ना आंना मोग्राव-ग्रावसो थाङो मेगनानो ओमफ्राय नै लोगोसे आलासिफोर दंफैयो आरोना आलासिफोर गोदान बिजावजालिनि बिमा बिमादैमोन नै एसे लोंदोंमोन आरो गाज्रि दामोन एसे देखायबाय आङो नै जाबाय बिमा फार्स्टनिया राइट साइडनिया ओमफ्राय नै माखासेया ओमफ्राय हौवाफोरा नै बाहेरायाव एसे लादों आरोना लोगोफोर गोबावजों फैनाय नालाय एसे लाबाय ओमफ्राय नै थांनोसै लागायाव मान होबायमोन आरोना बिफालिसोबा एसे सनमान लाबाय ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय नालाय एसे सनमान लालायबाय आंना फिसालाया बाबाया बिफानो लालायबावबाय मोसाबावबाय आरोना
ओमफ्राय एसे रायलायबावबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय